रायजोफोर अर्थात नोंथांमोन बयनिसिमबो फैगौ रंजालि बैसागु फोरबोनि आरो रंजालि बैसागुनि गाहाम अनसायनाय आरो हामलायथिखौ आं बयनोबो जासिहरग्रोनाय जाहैबाय। आरो बे समाव जोंजों मोगा मोगि जानो नुजाफैनाय गासैबो निउज चेनेलनि मिडियानि रिपर्टार नोंथांमोनखौ आं बे समाव बरायनानै लायो। गसाइगाव जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादनि आफादगिरि जानानै बे समाव जों बे समाव खालामनायनि जाहोना बेनो जाहैबाय गुबुन गुबुन बोसोराव रंजालि बैसागुखौ जों जेरैबायदि गाजा गोमजायै गसाइगाव जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादनि दैदेननायाव आरो बानजायनायाव जों खुंबोगासिनो दं। जोङो 2003निफ्रायनो जों खुंबोदों। देग्लाय बे बाराव 18थि जानोसै। बे 18थि रंजालि बैसागु फोरबोखौबो गुबुन गुबुन बोसोराव गाजा गोमजायै खुंबोनाय बादि देग्लायबो गाजा गोमजायै खुंनो थाखाय जों लाहार फाहार खालामबाय। आरो बानजाय आफाद दाखांनायनि उनाव दिनै बे मावखुलि जाहैबाय बियो जोंनि बानजाय आफादनि मावखुलि रंजालि बैसागुनि। बे रंजालि बैसागुआवबो गासैबो रायजो राजाफोरखौ नोंथांमोननि मिडियानि द्वारै आं खावलायबाय गुबुन गुबुन बोसोराव बाहागो लाफैनानै जेरैबायदि रंजालि बैसागु फोरबोआव रंजा बाजा बे फोरबो फालिनायाव बाहागो लानानै जाफुंसारहोयो मोजाङैनो। बे बारावबो देग्लायबो बयबो रायजो राजाफोरखौ नोंथांमोननि मिडियानि द्वारै आं खावलायनो हास्थायनाय बेनो जे देग्लायबो बयबो फैनानै जेन' बे रंजालि बैसागु फोरबो फालिथायावहाय बाहागो लाफैयो आरो मदद खालामफैयो आरो मोजाङै जेन' जाफुंसारहोयो। बेखौनो आङो गसाइगाव जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादनि जानानै आरो देग्लायनि बैसागु खुंथाय आफादनि जानानै बयनिसिमबो हांख्राय हरनानै बिबुंथिखौ लाखिनाय जाहैबाय। तो এই সময়ত মই আজি উপস্থিত হোৱা আমাৰ এই বিহুৰ কাৰ্যালয়ত আহি উপস্থিত হোৱা সকলো সাংবাদিক বন্ধুসকললৈ মোৰ আন্তৰিক শুভেচ্ছা আৰু ধন্যবাদ যাচিছোঁ। তো আজি প্ৰেছ মিটটো কৰাৰ কাৰণ এইটোৱেই যে আমি 2003 চনৰ পৰাই বৰ উলহ মালহেৰে গসাইগাঁও জিলা হাৰিমু আফাদৰ হাৰিমু আফাদৰ জৰিয়তে আমি বৰ উলহ মালহেৰে ৰংজালী बैसागु উৎসৱটো আমি উদযাপন কৰি আহিছোঁ। আৰু এই বেলিও এই 18তম ৰংজালী बैसागु উৎসৱটো আমি বৰ উলহ মালহেৰে উদযাপন কৰিবলৈ সকলোবিলাক ব্যৱস্থা ইতিমধ্যে কৰা হৈ গৈছে। তো মই এই সময়ত আপোনালোকৰ মিডিয়াৰ জৰিয়তে এইটোৱে অনুৰোধ কৰিব বিচাৰিছোঁ যে অইন বছৰত যেনেকৈ বৰ উলহ মালহেৰে এই উৎসৱটো উদযাপন কৰাত ৰাইজে আমাক সহযোগিতা আগবঢ়াইছিলে, এইবেলিও সকলো ৰাইজে আমাক সহযোগিতা আগবঢ়াব আৰু এই উৎসৱটো সাফল্যমণ্ডিত কৰাত সহায় কৰিব বুলি মই কামনা কৰিছোঁ। আৰু সকলো ৰাইজকে আপোনালোকৰ জৰিয়তে দলে বলে আহি পেলাই যোগদান কৰিবলৈ মই অনুৰোধ জনাইছোঁ। তো এইখিনিতে মই এটা কথা ক'ব বিচাৰিছোঁ আপোনালোকৰ চেনেলৰ জৰিয়তে যে আমি শুনিবলৈ পাইছিলোঁ যে আমাৰ অসমৰ মানুহ যিবিলাকে 10 বছৰ বিহু উৎসৱ উদযাপন কৰি আহিছে একেৰাহে সেইবিলাকক 1.5 লাখ টকাকৈ আৰ্থিক সাহায্য আগবঢ়াব বুলি কোৱা শুনিছিলোঁ। কিন্তু আমি এতিয়ালৈকে আমি গসাইগাঁও জিলা হাৰিমু আফাদে তথা আমাৰ বিহু উৎসৱ উদযাপন কমিটিয়ে এইবিলাকৰ কোনো আমি এটা খবৰ পোৱা নাই বা আমি জানিবলৈ পোৱা নাই যে আমি এইবাৰ এই মুখ্যমন্ত্ৰীৰ দ্বাৰা উৎসৱ উদযাপন কৰিবলৈ দিয়া সাহায্যখিনি আমি পামনে নাই আমি এতিয়া ক'ব নোৱাৰোঁ। আমি এইটোৱে আশা ৰাখিছোঁ মাননীয় মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়াৰ ওচৰলৈ আমি এইটোৱে কামনা কৰিছোঁ যে আমিও যিহেতু আজি 18 বাৰ হৈ গ'ল, 18তম হ'ব এইবাৰ। তো 18তম বিহু উৎসৱ উদযাপনত আমিও চৰকাৰৰ তৰফৰ পৰা যিখিনি আৰ্থিক সাহায্য আগবঢ়াবলৈ বিচাৰিছে সেই আৰ্থিক সাহায্য যেন আমিও পাৰোঁ এইটো আমি কামনা কৰিছোঁ। আৰু আমি বিনম্ৰভাৱে অনুৰোধ জনাইছোঁ আমিও যাতে এই আৰ্থিক সাহায্যটো পাব পাৰোঁ। बे समाव आसाम सरकारखौ जे आसाम सरकारनि जोंनि मानगोनां चिफ मिनिस्टारा मोनसे एनाउन्समेन्ट होदोंमोन जे जायफ्रा एखेराहे 10 बोसोर बे बैसागु फोरबोखौ फालिगोन बिथांमोननो बे बाराव गभर्नमेन्टनिफ्राय 1.5 लाख थाखा बेबायदिनो हेफाजाब होनाय जागोन होनदों बैसागु फोरबोखौ फालिनो थाखाय बा खुंनो थाखाय। जोंबो आसा खालामदों जे जोंबो जेन' बे गभर्नमेन्टनिफ्राय हेफाजाब होनो नागिरनायखौ जोंबो जेन' मोनो आरो बे
बैसागु फोरबोखौ रंजा बाजायै जोंबो जेन' पालन खालामनो हायो बेखौनो मिजिंथिनानै आसा फारिनानै दिनैनि बे नोंथांमोनजों मोगा मोगि जानाय बे फोरबोखौ आं एसेयावनो फोजोबनाय जाबाय धन्यबाद আপোনালোকলৈ অনেক ধন্যবাদ থাকিল কাৰ্যসূচীত অংশগ্ৰহণ কৰাৰ কাৰণে बेलासि समाव सफैनो हानाय जोंनि निउज चेनेलनि गासै बिथां रिपर्टारफोरनिसिम आंनिफ्राय गोजोन हामलायथिखौ बावहरग्रोनाय जाबाय आरो बेजों लोगोसे साफ्रोमबो जोंनि बर' हारिनि बा बैसागुखौ मोजां मोनग्रा रायजो राजा बिथांमोनखौबो आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमहरनाय जासिहरग्रोबाय आरो बेजों लोगोसे जोंहा नैबे जोंनि 18थि गसाइगाव साब डिभिजनाल बैसागु फोरबो जे खुंनाय हाबाफारि जों बोसोरफ्रोमबो लाखायो आरो देग्लायबो 18थिखौ जोङो आखायाव लाबाय आरो बे थारिखआनो जाबाय जोंहा 15 अक्ट' जे एप्रिल 15 एप्रिलावहाय जोंहा गेवलां मोनसे बैसागु फालिथाय जागोन जाहाथे बेयावबो जोंनि साफ्रोमबो जोंनि बे गसाइगाव साब डिभिजननि सिङाव थानाय रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय बिसोरखौबो जोङो गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनानै जाहाथे जोंनि नैबे साब डिभिजनाल खुंनाय जेनाखि बैसागुआवहाय बयबो फैनानै मेहेरगोनां खालामफैयो आरो मदद होफैयो आरो बिनि उनाव जोंहा दंबावो 23 थारिख आरो 24 थारिख अर्थात 23 आरो 24 एप्रिल खालिबो जोंहा बेयावहाय स्टेज पारफरमेन्स एबा जौस्राङावहाय जोंहा मेहेरगोनां बैसागु आफाद खुंगोन आरो जाहाथे बेयावहाय साफ्रोमबो जोंनि गेलेमु हाबाफारिखौबो लादों आरो बेजों लोगोसे जोंहा लिटारेरि कम्पिटिसन अर्थात जोंहा थुनलाइयारि बादायलायनाय बेफोरबायदि हाबाफारिखौबो लादों आरो जोंना हारिमु बादायलायनाय बेफोर हाबाफारिखौबो लादों आरो बेजों लोगोसे जोंहा लेंहरजाखानाय आलासि उषा रानी ब्रह्म बिथांखौबो जोङो हांख्रायहरनाय थाखाबाय बिथाङाबो फैगोन दा बे बैसागु फालिनायावहाय जोङो साफ्रोमबो जोंनि साब डिभिजनाल जे हाबाफारियाव बयखौबो बाहागो लानो थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय हामलायनाय एबा फोरमायहरनाय जासिहरबाय गोजोन्थों।